जों दा बांगालदबा फिल्डआव दंफैयो आरोना दिनै लास्ट जासिगोन फ्रेन्डलि मेट्सआ कामरुपाजों बड'लेण्ड एफसिजों जागोन आरो दा बांगालदबानि बे सोमला फिल्डआव दंफैयो ओमफ्राय टाइमाथ' जासिगोनानो नै सान्दुंबो गोसा दा एसे लेट जाबाय आरो ओमफ्राय ओरैनो प्लेयारफ्राबो सफैबाय माखासे फैगासिनो दंबावो आरो प्लेयारफोरनि थाखाय आइस बक्स दै सोनानै दोनग्रा आरो गुसु जानायनि बावबोनि दा प्लेयारफोरखौ देखायनो फिल्डआ नैबेनो मेनेजार बाबु प्लेयारफोर दङ हेल' नाना मा जाखो भिडिअ लानाय नायदों जोंनानै किपारा ओरै थाखोमा दङ जोंना किपारा नै आदायाबो सासे ओमफ्राय ओरै सासे नै बिरखां दिनार बायलायबाय दा खरै गला बायसै फुंबाय बायदिनो मा फाबिसथ' नै एसे लाइमा फैनाय दां नै आरो दा सखौ लाफानायसै ओरै अजन्ता दं नै फिल्डखौ किनो गालायसै हाल ना আগত খেলছিল নাকি ইয়াতে খেলা হৈছিল না হে যাও ফিল্ড ইজ গুড फिल्डआथ' मोजाङानो नै फसायदों प्लेयारफ्रा गेलेनो जोंना हेड कचआ बेनो नै मेघालयानि ओमफ्राय आंबो अफिसियेल टिमनि जार्सि गानदों आरोना ओरै दङ नै कच किपारनि कच ओरै कच रायलायनाय फंबाय जेला बिराद खस्थ' खालामगासिनो दङ आइसक्रिम फानफैदों जागोन जागोन दा फैगोन ना टाइम जाथ'वाखै दा फैबाथाय फैबाय फानस्लाबनो हानाय नङा ए बरफ बरफ लानो ओइ बाबु नोंसोर मा नायफैदोंलै बाव बल खेला ए बिसोरजों रायलायखै नोंसोर बिसोरजों बेजों बेजों रायलायलाय थांलाय मानो रोङा नोंसोरो लाजिसो थैद स्मल नाना बिग नाना बिसोरनावबो वार्म आप खालामगासिनो एगेन्स्ट टिमा कामरुपा फिसा फिसासालै खारग्रा खारसिग्रा नुजोबथारो आरो किपारफोर दं नै ओमफ्राय बे जाहैबाय बिसोरनि कच आरोना मोननैनि टिमाव माबायदि जायो खेलाया नोंथांमोनाबो नायदो एसे एसे नायनो देखायनो सेस्था खालामसै सेस गोलैलायनांगौ रा नों दा मेट्सआ स्टार्ट जासिगोन आरो फ्रेन्डलि मेट्सआ थांसिगोन नै फार्स्ट 11आव सोर सोर गेलेखो हनै नायदो नोंथांमोना दा मेट्सआ स्टार्ट जाबाय नै बड'लेण्ड एफसिआ ओरैहाय साहा थाबाय ओमफ्राय ओरैहाय जाबाय कामरुपा
दा समान जानानै दं आरोना हाफ टाइम जाथ'वाखै बिसनाबोथ' मोजाङै गेलेगासिनो गल जायासै दिप ब्रादार दङ एलबामनि शुट खालामगासिनो दं आरोना बे जेसिनि ना जेसिनि एलबाम ओरै शुट खालामगासिनो दङ मबाइलजों बेसेबांसिम आवगायखो आवगायनायाथ' अलमस्ट 70%। Thomas back. Man. Hey. Thomas tu dia. दा खेलाया हाफ टिफिन जाबाय आरोना ओमफ्राय हाफ टिफिननि सिगाङावहाय हाफ बड'लेण्ड एफसिआ गरसे सोबाय खेलायाथ' मोजाङानो जादों बिसोरनाबो गोरायानो आरोना मोजां गेलेगासिनो दङ ओमफ्राय हाफ टाइमनि उनाव मा जाबावो नायदो नोंथांमोना मोनसेल' गलाव देरहाना दं आरो आरो मा जानायनि मारै होबाय थादोंमोन नों नै No.
Kisra. Hold on. Even line up. फ्रेंडलि मेट्सआ जोबनानै थांबाय आरोना दिनै माने कामरुपा भार्सेस बड'लेण्ड एफसिमोन दा बड'लेण्ड एफसिया 3 गलाव देरहाबाय आरो नेपालि काटिं खालामग्राबो फ्रेंडलि मेट्सखौ माबायदि मोनदों? माबाथ' गाज्रि नङा मोजाङानो माने बिसिनावबो आथिं दं जोंनाव आथिं दं मोजाङानो मोनो मोनसे गेमा मिस्टेक जायोब्ला गाज्रि नुयो बिसिना मिस्टेक जायो जोंना मिस्टेक जायो थिगानो मोना फुटबला मोनसे मिस्टेक गेम नालाय रावबो पारफेक्ट गेलेनो हाया बेनि थाखाय रेफारि होयो आरोखि मिस्टेक हमदांनो थाखाय बुलाया जासे माया जासे जादों गलबो जादों स्करबो जादों गलकिपाराबो अनेक सेभ खालामदों थिगैनो जादों दिनैना साबसिन जादों ने फसंनांनायनि जागोनब्रा दसेल' गेलेबायना दुखु मोनदों होननानै जोंब्लाया हरहाबैनो